उदालगुरि मासबाद पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। मासबादाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्ला मासबादाव मासबाद पुलिसा 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो गंसे गारि हमनो हादों। उदालगुरि जिल्ला पुलिस आरो मासबाद पुलिसा आयेन बेरेखा गान्जानि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनाय समाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो AS01 GN1815 नम्बरनि गारि हमनो हादों आरो हमजानाय सुबुंखौ डिमासां गामिनि थागिबि 39 बोसोर बैसोनि देरहासार बर' होनना सिनायथिनाय जादों। मासबाद पुलिसा सेक्सन 25 आरो 26 नम्बरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि मासबाद पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। मासबादाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्ला मासबादाव मासबाद पुलिसा 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो गंसे गारि हमनो हादों। उदालगुरि जिल्ला पुलिस आरो मासबाद पुलिसा आयेन बेरेखा गान्जानि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनाय समाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो AS01 GN1815 नम्बरनि गारि हमनो हादों आरो हमजानाय सुबुंखौ डिमासां गामिनि थागिबि 39 बोसोर बैसोनि देरहासार बर' होनना सिनायथिनाय जादों। मासबाद पुलिसा सेक्सन 25 आरो 26 नम्बरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि मासबाद पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। मासबादाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्ला मासबादाव मासबाद पुलिसा 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो गंसे गारि हमनो हादों। उदालगुरि जिल्ला पुलिस आरो मासबाद पुलिसा आयेन बेरेखा गान्जानि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनाय समाव 182 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुं आरो AS01 GN1815 नम्बरनि गारि हमनो हादों आरो हमजानाय सुबुंखौ डिमासां गामिनि थागिबि 39 बोसोर बैसोनि देरहासार बर' होनना सिनायथिनाय जादों। मासबाद पुलिसा सेक्सन 25 आरो 26 नम्बरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।